अखा हादोंलै फिसालाखौ स्कुल लायनो थांनांगौ आं नै तेरे मेरे सपनों में आए मन्दिर नेशनेल हाइवे मोनबाय स्कुल थांगोन ना मानसिफोर थांलै थां बाबा नोंसो आर्जेना स्कुलावसो थांगोन नै सिगनाल होनायजों थाङो गारिया आरो नैबेनो जोंनि स्कुला बाबानि मामानि स्कुला बेनो लोगोफोर नै नायनानै ला NCC क्लासबो लानो हायो बेयावहाय बेयावनो सोबनिबो सुबिदा दंजोबो बेयाव लामाया बिराद हाब्रु हाब्रुथार नैबे हाजोनि उनावहाय दं सेन्ट्रेल जेल हाजोनि नैजोंबो थांजायो आरो बे जों गारि लाखिनायनि उनजों बेजों थांजायो सेन्ट्रेल जेला स्कुला बे स्कुला गिदिरथार ini udah apa nih? Nih, ada yang mau menjadi story apa nih? Hai deh, hai lagi, hari ini. Abu kok langfang na langfang ya? Langfang siapa nih? Abu kita women lagi. 12:30 ना नै मेथाइ जाग्राफोर नावलाय बाबायाबो नावलाय मेथाइखौ खिथालाय बेयाव मेथाइ जाग्रा खिथालाय खै थाखानि नों गोथाव मोनो होमबा गाबोन मोनजाला दै बेनो लास्ट दे न' मोनसिगोन दे न' मोनफैबाय नै जोंहा न' मोनफैबाय ओइ गेटआ खुलिफैदो जोंहा भिडिअ खेबदां जाम्बि नै Cop, habali, no